दिना थाङो खोन्दो खोन्दो, बोथोरा थाङो हालो दैलो। बेबायदिनो फैयै फैयै जिउनि बेलासि समाव खर' ग्राम सेरेजों माखौबा नेनानै दंमोन। नाथाय दिनै समा बाबेनलांनाय लोगो लोगो बिथांमोननि बै थुनफावथिना जांख्रिथायनि बै सिमाङैनो जानानै थागोन नामा? थारैनो बेफोरखौ इयुन जोलैया सोलोंनायनि दिनै सम सफैदों। बे समावनो जों लोगो मोनो अनेस मुसाहारिखौ। स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सननि बिथाङा सासे क्रिएटर अनेस मुसाहारि। नोंथांमोना अनेस मुसाहारि स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सनखौ नायनो हायो, इउटुब चेनेलाव दङ बिथांमोननि गोबां फिल्मस बिथांमोना बानायबाय। दा अनेस मुसाहारिया सासे करिय'ग्राफार। अन्तत कनक रामसियारि बिथांमोननि मोसानाय बै समनि मोसानायफोरखौ नुदों आरो बिथाङा सोलोंजानो मोनदों। बे हिसाबै बिथाङा मसनजों लोगोसे बिथांनि मेथाइ दोंसे रोजाबनानै दिन्थिगोन। अनेस मुसाहारि गासैनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। आं माने गोदोनिफ्रायनो आंहा उन्दैनिफ्रायनो माने कालसाराव गोसो गोनांखामोन। बेबायदियैनो माने आं जेब्ला एलपि स्कुल समावनो थायो अब्लानो माने सारमोननि फोरोंनाय जेब्ला बावस्रोम अलंबार नायजाब आफाद अनिल ब्रह्मनि बेखौ नुदोंमोन आङो। जेब्ला आङो माने 3 खर्सनिफ्रायनो आङो नायनानै एसे गोसोआव दङ आरो बिराद गोसो गोनांमोन नालाय माने बहुत मेथाइखौ आङो गोसोआव थायोमोन आरो बे समाव। आरो बेनिफ्राय जेब्ला रिवाज खालामबाय थायो अब्ला जोङो जेब्ला आं एलपि स्कुलनि बारग'नानै जेब्ला एमइ स्कुल थाङो अब्ला जोंनिया बेवहाय बाङालिपारा पश्चिम बासका मौजा हाइ स्कुलाव आं जेब्ला एडमिसन लाहैयो बे समाव आङो क्लास 6 आव जोंनिया बेवहाय थांनांगौ जायोमोन क्लास 8निफ्राय। बे समाव माने बेवहाय बे बावस्रोम अलंबार नायजाब आफादखौ जोंनि बे स्कुल खाथियावनो फोरोंबाय थायोमोन आरो फुंनिफ्राय अन्तत माने जों हराव नाटक फोरोङोमोन, सानसेया नाटिका फोरोङोमोन आरो बेवहाय माने बेवहाय सारनि गोबां मेथाइ फोरोंनायखौ आं नुनो मोनदों। बे समावनो एसे सारा गोबां माने गोसो होनानै जे नाटिका मोसानायनि बायदिसिना फावफोरखौ होयोमोन बेफोराव आं नुनो मोनदों। सारा जेरैबायदि तिलोत्तमा नृत्य नाटिका बेवहायबो आं माने गोदोनाखौ फिदिंनोनो रोङामोन। बे समाव आं बिथांनिखौनो एसे गोसो दङ नालाय जों माने स्कुलाव हाफ टाइम जायोब्ला जों थांनानै बेवहाय नायोमोन आरो मालाबा हरफोरावबो थांना नायहैयोमोन। जाय समाव आर्मि पुलिसनिबो दिन, बे समाव आर्मि पुलिसजोंबो जोङो बुजालायहांलायहां बेबायदि सम आरो बेवहाय माने सारा फोरोंनाय। बे समाव जोङो नायनो लुबैगोन बिथां कनक रामसियारिया जे गोदोना फिदिङो क्लासिकेलनि, बेखौ अनेसाबो खालामनानै दिन्थिगोन। बेनिफ्राय बेवहाय आंबो एसे गोसोआव दङ बे खोथाखौ माने मा बुंसैमोन मिथिया। आंहाबो बे समाव रेकर्डिं जाना दङमोन आरो बाथ्राया मा बुङो मिथिया। बेवहाय बेबायदि होयोमोन तानि तुं ताना तानि ताते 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 बेबायदि आरो। बिनि उनावहाय बे नाटिकाजोंनो मोनसे माबायदि स्ट'रिमोन मिथिया, ओरैबायदि माने गोदोना फिदिंनाय आं सासे मानसि सारा फोरोंनाय नुदों। बेबायदिनो बलाबो ओरैबायदि आरो माने स्पिडाव आरो जेनेबा एसे हर स्पिड सिस्टेमाव आरो माबा स्पिड बिदिनो रिम रिमा मा गारि सातुन्ना रिम रिमा मा गारि सातुन्ना अगा केतुन्ना मा गारि सातुन्ना रिम रिमा मा गारि सातुन्ना बेबायदिनो गोदोनाफोरखौ बिदि फिदिंनाय नुदोंमोन आरो। बेनि उनावहाय आरो बे सारनिनो बिराद मोजां मेथाइ मोजां मोनोमोन आङो। बेवहाय माबे नाटिकानि मोन्थाइ मोनथिया, बेवहाय बेखिनि देंखोआ गोसोआव दङ आंखौ बेबायदि आलापनि आरो। बेनिफ्राय मेथाइआ नोंसोर मोदाय ना मानसि नोंसोर मोदाय ना मानसि जागोन दाबि नों सना जिउनि लोगोरि जागोन दाबि नों सना जिउनि लोगोरि नोंसोर
बिनि उनावहाय आरो बेबायदिनो सारा खोन्थिलांखाबाय बे माने गोदोनि सावदां बैरागिमोन ना मा बुङोमोनथाय बिसोरो हमना लांलायनाय मेथाइ बे समाव सारनिनो माने मेथाइ सारा दहाय दिन्थिलांखांबाय माने राजखुंग्रिफोरा मोनसे बिबार बारियाव मोसाबाय थायो आरो बेबायदि आरो सारा दहाय दिन्थिलांखाबाय बे मेथाइआ ओरैमोन अ मोदोमनाय बिबारनो सोरनि मामोनथाय सोरनि मेथाइ देंखोआवनो मोदोम हराव मोदोमनाय बिबारनो सोरनि मेथाइ देंखोआवनो मोदोम हराव खेमथा मोदोमनाय बिबारनो सोरनि मेथाइ देंखोआवनो मोदोम हराव हस्पिटाव दाम मोदोम हराव मोदोमनाय बिबारनो सोरनि मेथाइ देंखोआवनो मोदोम हरावनो बेबायदि बायदि मोदोमनाय बिबारनो सोरनि मेथाइ देंखोआवनो मोदोम हरावनो हरनि खाफोथिखौ सोर नायखोमायो अखाफोरनि सायायाव सोर थाखोमायो मिनि रंजा मोसायो जों मोदोमनाय बिबारनो बेबायदिमोन बरिया फन्टास्टिक एसे खोथा दंबावो बेवहाय माने मा बुङोमोन बेखौ हमना लांफैलायनाय गोयेन्दाफोरा सावदां बैरागि ना मा बुङोमोनथाय बेखौ बे समाव आङो ओरैबायदि मोनसे सारनिफ्रायनो सारानो माने कमेन्ट्रि खालामोमोन आरो बेवहाय आं मोनसे देंखोखौ सारनिखौ दाबो गोसोआव दङ माने बे समाव माने सासे फैयो आरो बे मोसाबाय थानायखौ नुनानै राजखुंग्रिफोरखौ माने हमना लांनोसै आरो लांनो फैयोबा माने ओरैबायदि मिनि गाग्लाब हा मिनि फैनोसै आरो फैनायनि उनाव बिसोरखौ माने साफा हमजोबना लाङो माने गावसोरनि राज अन्द्रआव मोसानो थाखाय आरो बेनि उनावहाय बिसोरखौ मोसानो होयो बे समाव माने जोंनि गामिनिनो सासे जगेश नार्जारी बुंनाय मुंनि सासे बिथाङा रल खालामदोंमोन आरो बेवहाय कमेन्ट्रि खालामनायाव एक्टिं खालामनायमोन बेवहाय सारनि मोनसे डायलग दंमोन मोसा रंजा जोंनि बे हाव दुंहाव गोसोखौ सुग्लायो होनना मिनिनाय आरो बेनि उनाव हिन्जावसाफोरा बुङोमोन मोसाया अब्लानिया बुंनोसै मोसाया बिदिब्ला ला नों साबोदनि साजा होननानै साबोददो बुयोमोन बेबायदि बुनायमोन बेनि उनाव मोसा रंजा बा बांसिन बे मेथाइखौ मोदोमनाय बिबारनो माने बा बांसिन मोसायोमोन आरो बेबायदिखौ नुनो मोनदों बेनिफ्राय बेबायदिनो गोबां माने दङमोन आं माने बावबायबो आरो बरिया गोजोननाय मोनबाय बै समनि बाथ्राखौ जोङो दा गोसोखांदों आरो प्रेक्टिकेलि नुनाय सासे सोलोंसा अनेस्ट मुसाहारिया बे बाथ्राखौ फोरमायबाय बरिया थेंक इउ अल अफ इउ